खुलुमबाय बे समाव बड'लेण्ड इंखं टेलिभिजननि स्टुडिअ आं ज्योति बसुमतारी। खुलुमबाय आं निहा ब्रह्म। दिनैनि गाहाय रादाबाव दं। डीएसपी सन्दीपन गार्डखौ पुलिसा खाबाय। अरां नेशनेल पार्कआव सासे सुरां सिखारि गावथारदों। आसामाव दैबानानि खहा सुफुंनायनि थाखाय मिरु सोरखारा 313.69 कौटि रां रिलिज होबाय। सीआईडीनि मावख'आव मानस रबिन। तिनिसुकियायाव गिबि मन्थ्रिनि सिगाङावनो रोजा रोजा सुबुंफोरा एसटि दाबिना सोमावसारदों। दानिया फैदो आबुं रादाबाव। आसामनि हार्टथ्रब जुबिन गार्गनि सोमोनांथावै रुंसारि जानाय जाथायखौ बिथा खालामनानै आरोबाव सासे सुबुंखौ एसआइटिआ खाबाय। जुबिन गार्गनि सोमोनांथावै रुंसारि जानाय केसखौ बिथा खालामना हमजानाय बाथि सुबुङा जादों जुबिन गार्गनिनो फंबाय डीएसपी सन्दीपन गार्ग। जुबिन गार्गनि केसनि सायाव सीआईडीनि नायबिजिरनाया सोलिगासिनो थानायनि गेजेरावनो डीएसपी सन्दीपन गार्गखौ एसआइटिआ खादों। सिंगापुरनि यार्ड पार्टियाव आरो जुबिना लैथोनि दैयाव गबनानै रुंसारि जानाय समाव जाथायसालियावनो दंमोन सन्दीपन गार्गआ। सुलुङाव फोरमायथिनाय बादिब्ला 5 सान गोख्रों जेरा खालामनायनि उनाव सन्दीपन गार्गखौ खानाय जादों। बावैसो दिनै एसआइटिनि जेरायाव फिन हाजिर जादोंमोन सन्दीपना। बेनि उनावनो सन्दीपनखौ खानाय जायो आरो बिजिरसालियाव हाजिर खालामनाय जायो, जेराव बिजिरसालिया डीएसपी सन्दीपन गार्गखौ 7 साननि थाखाय एसआइटिनि जिम्मायाव हरदों होननानै सुलुङाव फोरमायदों। अरां नेशनेल पार्कआव मोगा-मोगि गावलायनाय जाथाय। अरां नेशनेल पार्कआव फरेस्ट गार्ड आरो सुरां सिखारिनि गेजेराव मोगा-मोगि गावलायदों। बे जाथायाव सासे सुरां सिखारि एबा फलाना जाथारसालियावनो जिउ गोमायो। मंगलबारखालि हराव रेहमानपुर ओनसोलाव जादों फरेस्ट गार्ड आरो सुरां सिखारिनि गेजेराव गावलायनाय जाथाया। सुलुङाव फोरमायथिनाय बायदिब्ला मंगलबारखालि हराव अरां नेशनेल पार्कनि रेहमानपुर ओनसोलाव हानजासे सुरां सिखारिफ्रा हाबखुमानो नाजादोंमोन। बे समावनो हरनि डिउटि मावगासिनो थानाय फरेस्ट गार्डफोरा हाबखुमानो नाजानाय सुरां सिखारिफोरखौ नुहुरो आरो टर्चलाइट सुहरो। बेनि उनावनो मोननै हानजानि गेजेराव गावलायनाया जायो। गिबियाव सुरां सिखारिफोरा गुलि गावग्रोदोंमोन आरो बेनि फिननाय होनानै फरेस्ट गार्डफोरखौ गुलि गावहोयो। बे जाथायाव सासे सुरां सिखारिया जाथायसालियावनो जिउ खहा जायो, नाथाय गुबुन माखासेया खोमसिनि खाबु लानानै खारखुमा लांनो हायो। बे जाथायनि उनाव दिनै फुङाव जाथायसालिनिफ्राय बोखांनो हायो सासे सुरां सिखारिनि गोथै सह'खौ। अब्लाबो बे खौरांखौ सुजुनाय समहालागै अरां नेशनेल पार्कआव फरेस्ट गार्डजों गावलायनाय जिउ गोमानाय सुरां सिखारिनि सिनायथिखौ मोननो हानाय जायाखैमोन। मख'नो गोनांदि थांनाय 6 अक्ट'बरखालिसो अरां नेशनेल पार्कनि गाहाय हाबलांग्रा गेटखौ दावबायारिफोरनि थाखाय खुलिनो होनाय जादोंमोन। आसामा बोसोरफ्रोमबो दैबानाजों लोमसावजायो, जायनि जुनै रायजोनि सरासनस्रा थागिरिफोरा गोबां खहा जायो। बे खहाफोरखौ सुफुंनायनि थाखाय रायजो सोरखारनो गोबां बिबांनि पुंजी एबा फान्डनि गोनांथि जायो। बेखौ नोजोर होनानै मिरु सोरखारा आसामनि थाखाय फान्ड हरदों। सुलुङाव फोरमायथिनाय बादिब्ला मिरु नखर मन्थ्रि अमित शाहनि दैदेननाय गोजौ थाखोनि कमिटिया 2024 मायथाइयाव आसामाव जानाय गिख्रंथाव दैबानायाव खहा जानायफोरखौ सुफुंनो थाखाय 313.69 कौटि रांनि फान्ड रिलिज खालामदों। आसामजों लोगोसे गुजरातनि थाखाय 400 कौटि रां दिहुनना हरदों मिरु सोरखारनिफ्राय। बबेखानि बे कमिटियानो हारियाना, मध्य प्रदेश आरो राजस्थानाव एनडीआरएफनि गोसारहोनाय आरो अर खोमोरग्रा बिफाननि सिबिथायखौ गोदान महर होनो थाखाय 903 कौटि 67 लाख रां थि खालामदों। मख'नो गोनांदि मिरु सोरखारा आसामनि दैबानानि खहा सुफुंनायनि थाखाय 313 कौटि 69 लाख रांनि पुंजी हरनायनि थाखाय गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया मिरु नखर मन्थ्रिनिसिम गोरबोनि साबायखर बावहरो। लोगोसे गाहाय मन्थ्रि नरेन्द्र मोदीनि दैदेननायाव भारत हादरा खैफोद होबथानायनि थाखाय मोनसे गोख्रों इन्टार नेटवर्क बानायगासिनो दं आरो खैफोदनि गोहोमजों जुजिनो थाखाय गासै रायजोफोरखौ हेफाजाब होगासिनो दं होननानै डक्टर हिमन्त बिश्व शर्माया बुङो। मिरु नखर बिफानआ अफिसियेलि फोरमायनाय बादिब्ला बे रांखौ हादरारि खैफोद होबथाग्रा फान्ड एनडीआरएफनिफ्राय खैफोदजों मोगा-मोगि जानाय ओनसोलफोराव रिलिफ अपारेशन आरो गोदानै लुफुंफिननो थाखाय होनाय जागोन। सीआईडीनि मावख'आव आसामनि जाखांफु देंखोगिरि मिउजिक कम्प'जार मानस रबिन। जुबिन गार्गनि सोमोनांथावै रुंसारि जानायनि सायाव गाव मिथिनाय खौरांखौ फोरमायथिनो थाखाय सीआईडीनि मावख'आव हाजिर जादों मानस रबिनआ। जुबिननि रुंसारि जानायजों सोमोन्दो गोनां जायखिजाया खौरां आरो सुलुंखौ एसआइटिनो गथायफैनो थाखाय गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया खावलायनाय बायदियै मानस रबिनआ दिनै सीआईडीनि मावख'आव हाजिर जानानै गावनियावनो थानाय सुलुंखौ एसआइटिनो गथायो। जुबिन गार्गनि रुंसारि जानाय जाथायनि सायाव नायबिजिरनायखौ मदद खालामनो हानाय आंनि आखायाव सुलुं दं होननानै खौरांगिरिजों मोगा-मोगियाव मानस रबिनआ बुंदों। बबेखानि एसआइटिनो गथायनाय गावनि सुलुङा जुबिन गार्गनि सोमोनांथावै रुंसारि जानाय केसनि सायाव नायबिजिरनायाव एसेब्लाबो मदद खालामगोन होननानै खौरां बिजोंनि सिगाङाव फोरमायदों मानस रबिनआ।
गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया तिनिसुकिया जिल्लायाव थानाय समावनो रोजा रोजा सुबुङा राजा लामायाव ओंखारबोनानै बिजेपि सोरखारनि हेंथायै सोमावसारदों। गिबि मन्थ्रिनि सिगाङावनो आदिबासि आरो साहा बागानिया हारिनि रोजा रोजा सुबुंफोरा एसटि दाबिनानै सोमावसारदों आरो तिनिसुकिया नोगोरखौ सोमावग्लुंदों। सुलुङाव फोरमायथिनाय बादिब्ला गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया मंगलबारनिफ्रायनो तिनिसुकिया जिल्लायाव दंहैयो आरो दिनै नैथि सान। बेनिनो खाबु लानानै दिनै आदिबासि हारिनि रोजा रोजा सुबुंफोरा एसटि दाबिना न'निफ्राय ओंखारबोदों। रोजा रोजा सोमावसारग्राफोरा आइटिआइ आरो सुकानपुकुरिनि गेलेग्रा फोथाराव थुबुर जायो। तिनिसुकिया जिल्लानि गंफ्रोमबो साहा बागाननिफ्राय हौवा हिन्जाव बोराय बुरै सेंग्रा सिख्ला गासैबो आखाइ आखाइ प्लेकार्ड लानानै ओंखारबोदों आरो साहा मावफारियाफोरनि साफ्रोमबोनि मुजुरिनिफ्राय लानानै हानि पाट्टा होनाय आरो एसटि खालामनायसिम माखासे दाबिफोरखौ दैखांदों सोमावसारग्राफोरा। बेजों लोगोसे एसटि खालामनाया आदिबासि हारिनि मोन्थाइ, बे मोन्थाइखौ मोनागौमानि लान्थ्रियै सोमावसारलांबाय थागोन होननानै फोसावो। मख'नो गोनांदि एसटि दाबिनानै सोमावसारनाय हाबाफारिनिफ्राय साहा बागानिया हारिनि सुबुंफोरा गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा आरो बिजेपि सोरखारखौबो हुमखि हरो। दिनैनि रादाबा एसेनोसै। गोजोन्थों। गोजोन्थों।